BTCৰ পৰা 800 পৰা আজি 1000 কোটিতকৈ বেছি টকা দিয়া হৈছে কিন্তু প্ৰত্যেক বছৰে 200-300 কোটি টকা খৰচা কৰিব নোৱাৰা হৈ আছে অথচ BTCৰ বহুত সমস্যা আছে আৰু এই সমস্যাবিলাক থকাৰ পিছতো পইচা ঘূৰি গৈ আছে পইচা ঘূৰি যোৱাৰ কাৰণটো হ'ল যে ইয়াত আমি সিস্টেমেটিক্যালি কামটো কৰিব পৰা নাই तो रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ কোনবাই কৈছে যে পইচা ঘূৰি গৈছে আজি এজি ৰিপৰ্ট বিলাক চাও কত আঠানা পইচাও ঘূৰি যোৱা নাই কিছুমান ডাঙৰ নেতাবিলাক মানে আনৰিয়েলিস্টিক কথাবিলাক কয় মানুহক বিপদে পৰিচালনা কৰিব নাই दा लोगोफोर दिनै प्रमद बन्धु बिथांनि फारसे फंनैसो सावरायगोन आरो भिडिअखौ जोबजासे नायलां नोंथांमोना दा नै दासो आं मोनसे इन्ट्र भिडिअ होलांदोंमोन ना नङा होमबा दिनै बै भिडिअखौ लानानै प्रमद बन्धु बिथाङा मा सोलोंखो आरो इउपिपिएलनि साफ्रोमबो सापर्टार बिथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा सोलोंखो नङा होमब्ला जों बेखौ सावरायगोन दिनै लोगोफोर दा एक नम्बर बाथ्राया जाहैबाय मोनसे समाव जेब्लानाखि जोंनि बिटिसिआव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सान्थि सुक्तिया एन्ट्रि जादों नङा होमब्ला बै समनिफ्राय बिथाङा बिजेपि दोलोखौ बाखनायनायनिफ्राय फासयनायाव गैयामोन रायजोफोर फासयदोंमोनसै आगसि आगदा उन सिगां थानानै बिथाङा जानायनि लोंनायनि खिनायनि हासुनायनि माने बिजेपिखौनो किलु फालु बाखनायबोआखै होनबा रायजोफोर दिनै प्रमद बन्धु बिथाङा फाइनालाव मा मोनखो दिनैनि भिडिअखौ नायनानै प्रमद बन्धु बिथाङा मा सोलोंखो नङा होमब्ला दा मोनसेल' बाथ्राया बेनो रायजोफोर सैथोखौ बिसि गोबाव सिखोमानो नङा होमबा सैथोआ सानसेब्लाबो सिखारो आरो सैथोआ सानसेब्लाबो देरायो प्रमद बन्धु बिथाङा गावनो बुंखादों ससियेल मिडियायाव दासिमबो रोखा दं प्रमद बन्धु बिथां होननाया नङा होमबा दिनै थिग बेबायदिनो दिनैनि दिनाव प्रमद बन्धु बिथांनि गाज्रि माने ग्रह माने मा होनो बिदिखौ समा सफैबाय नङा होमब्ला दिनै बाखनायबावदोब्रा प्रमद बन्धु बाखनायबावदो बिजेपिया बर' जाथिनि बिराद मोजां खामानि मावदोंनो बिराद जोंनि बर' जाथि बर' कालसारखौ माने अख्रांथिं थिखोलांसिगोन जाहैदों बिजेपिया दिनै मा मोनखोलै दिनै ससे समाव फैनानै दिनै नोंथांखौनो गाला बानायफैबायना नङा होमबा गालानि फिसा थारला होननाय जाहैबाय बे बिश्वजित दैमारि सार बिथाङा नङा होमब्ला दिनै नोंथांनि जेनाखि लेथ्रा खामानि मावनायखौ सोरबा बिश्वजित दैमारि बिथांमोन बायदिया सामसे सिखोमानो नङा होमब्ला रायजोफोर दिनै राजनिति एबा पलिटिक्स होनबा मा बुजियो दिनै बेजों गाबोन बैजों समफोर बैजों नङा होमब्ला मानसिया थाखा फैसानि थाखाय गावनि गादिनि थाखाय सोरखौ फाना नङा होमब्ला दा बेखौ दिनै प्रमद बन्धु बिथाङा सोलोंनानै लाथोंसै आरो रायजोफोर नङा होमब्ला माने गाज्रि मोननानै बिथाङा लाब गैया रायजोफोर दिनैनि दिनाव आरो नैबे जेनाखि इउपिपिएल सरकार बे सरकारा दिनै रायजोफोरनो मा मावखो दिनै बिथांमोना बिराद उन्नति जाबाय बे बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों उन्नति जाबाय बिराद डेभेलप जाबाय माबा एनडिएफबि बिदा फंबायफ्रा जेलनिफ्राय खारनबोजोबसिगोन जाहैदों नङा होमबा रायजोफोर दा खारन मारसिगोन दिनै एनडिएफबि बिथांमोना ससियेल मिडियायावल' माने गनायनि राव खोनायो रायजोफोर गसिगोननि राव खोनायो सावरायगासिनो दं बेफोरबायदि रावखौ खोनायो दिनैनि दिनाव नाथाय बिथांमोना दिनै माब्लाबा प्रमद बन्धु बिथाङा बै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ थांनानै माब्लाबा खबर लायदों दा रायजोफोर दिनै रन्जन दैमारि सार बिथाङा सुटियाव 20 दिननि थाखाय बिथाङा सुटि लानानै फैदों सोरबा इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना रन्जन दैमारिया माब्रै दं रन्जन दैमारिखौ बरननायनि माबा मोनसे प्रसेसनि खामानि मावदों नामा दिनै बिथांमोना दिनै जोबथेसालियाव बिथाङा थांफिनबाय बेनो सान्थि सुक्ति दिनै गावस्रा राजा जानानै सोरबा सुक्तिखारि बिदा फंबायखौ जेलखानायाव दोनबाय थानानै गावस्रा राजा जाबाय थानायनि सिमांखौ बिथांमोना बिसि गोबाव नुबावनो नङा होमबा रायजोफोर जोब्बाय बिनिखायनो गाज्रि सम फैबाय
गाज्रि मोननानै लाब गैयालै रायजोफोर आंना थाल्लानि फिसा गाला आरो रायजोफोर मोनसे खोथाखौ गोसोआव लानाया मोजां आरो दिनै प्रमद बर' बिथांनि बायदिब्ला रावबो मानि मा होनो बिदियाव मानि मोजां मानसि गैया आरो इउपिपिएल दोलोनि अनगा माने थगायनो रोङै मानसि गैया माने थगायग्राजोब जाहैबाय आरो खिन्थु इउपिपिएल दोलो प्रमद बन्धु बिथांनि दोलोआल' रावबो थगायानो रायजोफोर सोरबा प्रमद बन्धु बिथांनि मावनायखौ आसि थुयै जुदि खिन्थायोब्ला बेबो जाहैबाय थगायनानै रायजो राजाफोरनो खिन्थानाय प्रमद बन्धु बिथांनि केरियारखौ नस्थ' बानायनायनि माबा मोनसे प्लानसो जाहैदों रायजोफोर नङा होमब्ला दिनै बिश्वजित दैमारि सार बिथाङा रग' बुंबाय दिनै बिथाङा मा खालामो जाहैदों मानि बै फैसा फैनायफोरखौ मा खालामो बाहायनो रोङा जायनि जाउनाव दिनै नैबे बिटिसिआव फैनाय थाखाया खौथि थाखा माने रिटार्न जालांफिनो होमबा बे गोरोन्थिया सोरनि रायजोफोर दिनै खौथि थाखा लाबोनानै रायजो राजाखौ नायनांगौ रायजो राजानि डेभेलपमेन्ट खालामनांगौ बै थाखा फैसाया दिनै मानो रिटार्न जानो मोननांगौ सोरबा गरिब गुन्द्रा सोरबा लामा सामा एग्रे बेग्रे स्किम हर बेफोर फैसा थांफिननाय फैसाया बेसेबां डेभेलप खालामनो हायो बे बिटिसिखौ रायजो राजाफोर दिनै डेभेलपनि खामानिनि थाखाय फैसा सफैनाया दिनै मानो मोजां लिडार मोजां दैदेनगिरिबा मानो दिनै रिटार्न जानो मोनखो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बबेबा समाव बे बिटिसिनि थाखाय रिटार्न जानाय खोनादों रायजोफोर जायनि थाखाय दिनै बिटिसि जेनाखि बिटिसि काउन्सिल हाग्रामा महिलारि सारनि बै समाव दिनै गोबां उन्नति गोबां डेभेलप जादों दिनै प्रमद बर' बिथाङा मा डेभेलप खालामखो दिनैनि दिनाव बिथाङा एग्रे बेग्रे आसनि दादों नाथाय बैफोर आसनिफ्रा दिनै नामखौल' खोनायो खुनु खामानियाव गैया रायजो राजाफोर दा दिनै बिथांमोना लाजिनांगौ बिनिखायनो दा दिनैनि दिनाव बिनिखायनो बिश्वजित दैमारि सार बिथाङा दिनैनि दिनाव प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि मावनाय खामानिखौ दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखेवनानै होदों नङा होमब्ला दा दिनै बिश्वजित दैमारियासो थगायसुला जाखो ना प्रमद बन्धु बिथाङासो थगायसुला जाखो बेखौ माने रायजो राजाफ्रा मा होनो बिजिरनानै नायदोलै रायजोफोर ओमफ्राय कमेन्ट फुरा खालाम दिनै बिश्वजित दैमारि सार बिथाङा थगायसुला जाखो ना दिनै प्रमद बन्धु बिथाङा थगायसुला जाखो बेखौ एकदम क्लियार हिसाबै माने कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय रायजोफोर दा बाथ्रायाव दं रायजोफोर नङा होमब्ला उल्थायले दाउ बेलथायले खासि माने जेखि बुङा मानो माने गिदिं गिदा बेनो सफैफिनो आरो बिथांमोनखौ जेखि राया मानो बे बाथ्रायानो सफैफिनो आरो नङा होमब्ला माने मा होनो बिदिखौ नायदावनानै मुजुबा गावनावनो गोलैफिनो होननाय बाथ्रा दं आरो रायजोफोर माने बिथांमोना जेसेबांनाखि रायजो राजाफोरनि सिगाङाव माने गिदिर बाथ्रा बुङा मानो जेबो खामानि गैया रायजो राजाफोर माने बेसेन गैयै बाथ्राखौ बिथांमोना जेसेबांखि हब्रा बुङा मानो माने बिथांमोननि गासिबो माइनास पइन्ट बेफोरो दा नंखायनो रायजो राजाफ्राबो दिनैनि दिनाव मिन्थिनांगोन बुजिनांगोन आरो बे इउपिपिएल दोलोआ मा बुस्थु आरो बिपिएल दोलोआ मा बुस्थु आरो बिजेपि दोलोआ मा बुस्थु सोरबा कंग्रेस सोरबा माबा माबि दोलोआ मा बुस्थु बेखौ सिनायनानैसो सापर्ट खालामनांगोन आरो रायजोफोर दा दिनै बिदिनो बिथांमोना मोनफ्रोमबो प्रग्राम बानायबानो बिथांमोना सरकार दायो रायजोफोर मोनफ्रोमबो प्रग्राम बानायबानो बिथांमोना इउपिपिएलआ माने 110-20% सरकारखौनो दायो रायजोफोर नङा होमब्ला दा दाखालि एकदम जइन जानो लेंलाबायदों 100 थाखा होनानै जइन खालामनांगौ जाहैदों नङा होमबा दा हनै थाखा फैसाया अहाब प्रमद बन्धु बिथांनि दिनाव जेबो इनकाम गैया रायजो राजाफोरनि फारसे जेरैबो अहाब जाजोब्बाय बनलाय बायदिसिना फिसा फिसौ बिजनेस मावनाय माबा माबि मावनायनिफ्राय लानानै नङा होमब्ला दिनै बिदियावलाय नोङो 100 थाखा होबानो रायजो राजाफ्रा जइन जाहैगोन नङा होमब्ला बिथांमोनखौबो दुखु मोननानै लाब गैया बेखौ प्रमद बन्धु बिथाङानो खालामथारनाय नालाय दा बिथाङानो फोरोंजोबथारनाय नालाय दिनै प्रमद बन्धुनाव 100 थाखा मोनबानो जइन जायो गाबोन जुदानाव 100 थाखा मोनबानो जइन जायो समफोर उमुगनाव 100 थाखा मोनबानो जइन जायो बिदिनो जइन जाबाय थायोबा जोंनि रायजो राजाफ्रा बेसेबां थाखा खामायगोन रायजो राजाफोर नङा होमबा बेखौ सिन्था खालामनांगौ दा दिनैनि दिनाव
ओरैबायदि अबस्था जाबाय माने बे जयनिं होननाय बुस्थुआ मोनसे बिजनेससो जाहैबाय रायजो राजाफोर जिहेतु प्रमद बन्धु बिथांनि दिनाव बेफोरबायदि थाखा फैसा आंखालनि थाखाय गाव गावखौनो रायजो राजाफ्रा 100 थाखा 200 थाखानि फाननो गोनां जाबाय आरो बिराद लासिं सिं दा दिनै प्रमद बन्धु बिथाङा सिन्था खालामदोंब्रा नंगौना नङा बेफोर बाथ्राफ्रा एसे माने प्लास माइनास खालामनानै दांखला दांखलि खालामनानै सिन्था खालामोब्लानो बै माने फयना थरल' ओंखारहैगोन सानखान्थिया आरो दा लोगोफोर जोबनायाव माने फंनैसोल' बाथ्रा बुंसै आरो माने बांद्राय भिडिअआ गोलाव जायोबा नायनो बायो रायजो राजाफ्रा माने जेसेबांखि BRB इउटुब चेनेलखौ मोजां मोनोब्लाबो नायनो बायो नङा होमब्ला दा बयनिफ्रायबो देरसिन दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय माबे जाय NDB बिदा फंबायफ्रा बिटिआर सान्थि सुक्तिखौ लाबोनायाव थोजासे मदद होदोंमोन दिनै बिथांमोननि मददाव बिटिआर सान्थि सुक्तिखौ प्रमद बर'आ लाबोनो हादोंमोन नाथाय बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो माने बाथ्रा गैया रायजोफोर बेनो जाहैबाय NDB बिदा फंबायफोरखौ दिनै बिथांमोना फाइनालि दिनै लेथेर फेथेर गाला गाथा सोरबाबा माने दुखु खस्थ'जों सहायनानै थानांनाय माने हाजिरा दाहोना बायदिसिना मावनानै जानानै थानांनाय बैफोरबायदि अबस्थाखौसो दिनै प्रमद बन्धु बिथाङा बिथांमोननि जिउआव बुथुमनानै होबाय रायजोफोर दा बिनिफ्राय दुखुनांथावसिन मा दङ बै समाव प्रमद बन्धु बिथाङा बुंदोंमोन सुक्तिखारि बिदा फंबायफ्रानो जाहैबाय एबा NDB बिदा फंबायफ्रानो जाहैबाय माने सुक्तिनि उनाव बिथांमोना फार्स्ट माने प्रायरिटिखौ मोननांगौ होननानै प्रमद बर' बिथाङा रोखा रोखा ससियेल मिडियायाव बुंदों दा बेनो फार्स्ट प्रायरिटिया रायजो राजाफोर दिनै NDB बिदा फंबायफ्रा बै जेलाव थानांनायानो बिथांमोननि फार्स्ट प्रायरिटि नामा रायजोफोर दिनै न'आव थांनानै खामला हाजिरा माबा माबि बिराद खस्थ' मावनानै जानायानो बिथांमोननि फार्स्ट प्रायरिटि नामा रायजोफोर बिथांमोना बैफोरबायदि प्रायरिटिखौ एबा बैफोरबायदि प्रायरिटिनि थाखायसो लेबार मावनानै जानायनि प्रायरिटि माबा मोनसे जेलाव थानांनायनि प्रायरिटि माबा केस सलायबाय थानांनायनि प्रायरिटि बेफोर प्रायरिटिखौ लानानैसो NDB बिदा फंबायफ्रा दिनैहाय आन्दलन खालामदोंमोन नामा नङा होमब्ला दा प्रमद बन्धु बिथाङा बेफोरखौ लाजिना लाजिया दिनै प्रमद बन्धु बिथाङा जुदि लाजिनो रोंगौब्ला बे NDB बिदा फंबायफोरखौ बे खय 1 मासनि गेजेराव दिरुनजोबनानै रन्जन दैमारि बिथांखौ दिरुनजोबनानै होलाय रायजो राजाफ्रा बेसेबां मोजां